खुलुमबाय दिनै 31 मार्च 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दिनैसिमबो SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव खौराङा गिबिसिन सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो गुबुनजों मोजां मोननायनि सन्देहआव बुनायनि उनाव जनाली बर'नि जिउ खहा बे गिख्रंथाव जाथाया बाक्सा तामुलपुरनि कसुखाथायाव जादों जनाली बर'नि फिसायनि मुङा जयराम बर' फिसाय गैयै समावनो माखासे सुबुंफोरा जनाली बर'खौ गाज्रि बुदोंमोन उनाव बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों तामुलपुर पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला जनाली बर'नि फिसाय जयराम बर'आ केरालायाव खामानि मावनो थाहैदोंमोन नाथाय जनाली बर'आ गुबुन सेंग्राखौ मोजां मोनो होननानै माखासे सुबुंफोरा सन्देह खालामनानै फिसाय गैयै समावनो जनाली बर'खौ बुदोंमोन जायजों जनाली बर'आ जोखोम जादोंमोन आरो बेनि उनावनो जनाली बर'आ बिस लोंदों उनाव बिथांखौ GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथाङा रुंसारि जादों जाथायखौ मिथिनो मोननानै जनाली बर'नि फिसाय जयराम बर'आ तामुलपुर पुलिस थानायाव FIR होफैदोंमोन बे लेखायैनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय अदेबानि जनाली बर'नि सायाव गाग्लोबनायनि दायाव साब्रैखौ एरेस्ट खालामबाय तामुलपुर पुलिसा साब्रैनि मादाव प्रदीप दास गजुद बर' सनाली बर' आरो सनेश्वरी सरनिया पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोना समाजनि गेजेरजों थांनानै बिजिरालासे आयेनखौ गावसोरनो आखायाव लानानै जनाली बर'खौ साजा होदोंमोन दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान दिनैनि साना फरायसा सान महरै गिबियै फालिजागोन 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनो थाखाय आसाम सोरखारा फोसावदोंमोन बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावहरदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ आसामाव गिदिर मान होदों जाय जोंनि थाखाय गोग्गाथाव होननानै बुंथियो बिथाङा आरो दिनैनि सानाव कलाक्षेत्रआव आसाम सोरखारनि दैदेननायाव आरो बिटिआर सोरखारनि मददजों गाजा गोमजायै फरायसा सानखौ फालिनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ दिनै गाबोन होनानै गोबां दान बारलांबाय बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो खोथा होनाया सिटेट बिजाथिफोरा हाइकर्टआव केस होनायनि थाखाय टेटआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननो हायाखै होननानै बुंबोबाय थानायनि उनाव दा बेरेखा दोलोआ हाइकर्टआव केस होनायनि थाखाय साख्रियाव थिसननायनि खामानिया आवगायनो हायाखै होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा जायनाखि बिटिसिआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिनि फोसावथाय होनायखौ लाख लाख लाइमोनफोरा नेनानै दं बे समावनो CSBनि गेजेरजों फिक्स्ड पेआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड आरो ड्राइभाराव साख्रि मोननाय मावथिफोरखौ फिन इन्टारभिउ लाफिननो थाखाय बिटिसि सरकारा हांख्रायदों बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि CSBनि गेजेरजों फिक्स्ड पेआव सायख'जानाय जायफोरनिया रेगुलार नङा बिथांमोनखौ इन्टारभिउ लानाय जादों माखासेखौ प्रसेसनि गेजेरजों थिसननानै गालांदों बिथांमोनखौ रेगुलार बानायनो थाखाय प्रसेस लादों आरो माखासेखौ प्रसेसनि गेजेरजों थिसनाखै बिथांमोननिखौबो प्रसेस बानायनो राहा लादों आरो जोंनियाव बेसेबां लांदां मासि दं गासैयावबो थाबैनो इन्टारभिउ लानानै एपइन्टमेन्ट होनायनि राहा लागोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि हाइकर्टआव बेरेखा दोलोआ केस होदों बेनिखायनो साख्रि होनायनि प्रसेसा आवगायनो हायाखै दा हाइकर्टनि केसखौ बोखारनो प्रसेस लादों केस बोखारनाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्ट होगोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा मैया खुंजानाय मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि आनजादनिफ्रायबो 7 फरायसाफोरा एक्सपेल जादों मख'नो गोनांदि गोरलै बिगियान आयदानि आनजादा थांनाय 13 मार्चआवनो जानो गोनांमोन नाथाय सोंनाय बिलाइया लिक जानायनि थाखाय 30 मार्चआव आनजादखौ खुंफिननो थाखाय फोसावनाय जादोंमोन बे लेखायै मैया अदेबानि 30 मार्चआव आनजादखौ खुंफिननाय जादोंमोन नाथाय बेयावबो 7 फरायसाफोरा एक्सपेल जादों मरिगाव जिल्लानि मयराबारि सेकेन्डारि स्कुल आनजाद मिरुनिफ्राय 7 फरायसाफोरखौ एक्सपेल खालामनाय जादों दानि बिटिसि सरकारा सार्कुलार एबा एडभार्टाइज होआलासे फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननायखौ हेंथा होदों अल बिटिसि एसोसिएटेड कन्ट्रेक्चुएल टिचार्स एसोसिएशन चिरां जिल्ला कमिटिया खौरांगिरि मेल खुंनानै बिथांमोनहा फोरमायथिदों दि दानि सरकारा सार्कुलार होआलासे गोबां फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसनदों जाय दुखुनांथाव थांनाय 2013 मायथाइयाव जायफोरा कन्ट्रेक्चुएल टेट टिचारनि थाखाय थिसनजायाखैमोन आरो मेरिट लिस्टनिफ्राय थालांनो गोनां जादोंमोन बिथांमोनखौनो उनाव 6 दान हिसाबै 8,000 दान बान्था होनायनि प्रसेसखौ जागायदोंमोन बेनिनो मादाव माखासेया 2017 आरो 2019आव कन्ट्रेक्चुएल टेट फोरोंगिरियाव
थिसनजादोंमोन आरो बेनि उनावबो जायफोरा मेरिट लिस्टआव थालांनो गोनां जादोंमोन बिथांमोनखौनो थोंजोङै पार्मानेन्ट साख्रि होदों दानि बिटिसि सरकारा, जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा। मानोना थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो चिरां आरो बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि फरायसालिफोराव गोबां फोरोंगिरिफोरानो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि महरै साख्रि मावबोदों आरो सिबिबोदों। नाथाय जायफोरा सिबिबोदों बिथांमोनखौनो नेवसिनानै मेरिट लिस्टआव थालांनायफोरनोसो 28 मार्चआव थोंजोङै पार्मानेन्ट फोरोंगिरिनि साख्रियाव थिसनदों, जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि एनसिटिनि नर्म्स बायदियै मोजां फोरोंगिरिफोरखौ फरायसालियाव थिसननो थाखाय मेरिट लिस्ट दंखायो, नाथाय सोरखारनि गाइडलाइनखौनो सोरखारा मानियाखै होननानै बुंथिदों आरो मेरिट लिस्टनिफ्राय थालांनाय फोरोंगिरिफोरखौ पार्मानेन्ट फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननायखौ थाबैनो बन्द खालामनांगौ आरो एपइन्टमेन्टखौ जाहाथे मेरिट लिस्ट हिसाबै होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो। बेनि अनगायैबो सिगांनि समाव 2012 मायथाइयाव मेरिट लिस्ट हिसाबैसो आरो सिनियर बेसिसावसो साख्रियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय दानि सोरखारा मेरिट लिस्टआव थालांनायनोसो पार्मानेन्ट साख्रि होदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो हिउमेनिटी ग्राउन्डआव साख्रियाव थिसननाय जादों होननानै सोरखारा फोरमायथिदों, नाथाय बेबायदिजों माबोरै गुन गोनां सोलोंथाइ होनाय जागोन, जायनाखि गोदान सोलोंथाइ खान्थि बायदियै मेथ्स आरो साइन्सखौ थाखो 6 निफ्राय इंराजि रावजों फोरोंथाइ होनाय जागोन, नाथाय हिउमेनिटी ग्राउन्डआव साख्रि होनानै बिथांमोनहा जुदि रोंगौथि गोनां नङाबा माबोरै गुन गोनां सोलोंथाइ होनाय जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बे एपइन्टमेन्ट होनायखौ जेबो खौरां बिजोङावबो फोसावनाय जायाखै, सिङाव बेले बेजे थानायनि थाखायनो जानो हागौ खौरांगिरिफोरखौ लेंहराखै होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो बे एपइन्टमेन्ट होनायखौ मोनसे इउटुब चेनेलावसो नुनो मोननाय जादों, जेराव प्रमद बर' आरो डक्टर नीलु सरगियारि बिथांमोननि नुजाथिनायाव हिउमेनिटी ग्राउन्डआव अदेबानि अननानै साख्रि होनायनि खोथाखौ बिबुंथियाव मख'दों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनो थाखाय फैगौ 3 एप्रिलाव बिटिसि सेक्रेटारियेटआव नुजाथि फैनो थाखाय खावलायहरदों। बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव नुजाथि फैनो थाखाय हांख्रायहरदों। गिबि खोलोबाव 200 मुंख्लं नखरनो अनसुंथाइखौ होनाय जागोन। बेनि मादाव क'क्राझार जिल्लानिफ्राय गसालखुंगुर बसुमतारी, सम्राट ब्रह्म, बोहैथि ब्रह्म, अतुल मुसाहारि, गहेन ब्रह्म, चित्तरन्जन बसुमतारी, लासित ब्रह्म, गौतम ब्रह्म, राजा बसुमतारी आरो माखासे। चिरां जिल्लानिफ्राय मुंख्लं सिमसन नार्जारी, बेनजा मुसाहारि, खर्म बसुमतारी आरो माखासे। बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिअय बर', राजिब बसुमतारी, गुनेश नार्जारी, कुतुम दैमारी आरो माखासे। बाक्सा जिल्लानिफ्राय चक्रसिं सरगियारि, प्रदीप बर', थानेश्वर बर', कमल बर', सुमेन बसुमतारी, मनमोहन बर', लंकेश्वर बर', अमुला बर', सुनील द्रामसियारि, मेला बर' आरो माखासे। मध्य प्रदेशनि इन्दौराव थानसालियाव फुजा होफुबाय थानाय समावनो दैखराव गलांनानै सा 14नि जिउ खहा जादों। इन्दौरनि स्नेहनगराव थानाय श्री बालेश्वर टेम्पलआव जादों बे जाथाया, जेराव राम नवमी सेलिब्रेशन खालामनो थाखाय गोबां सुबुंफोरानो थानसालियाव थुबर जादोंमोन। बे थानसालियावनो गोजाम दैखर गेदेर दंमोन, जायखौ खोबनानै दोननाय जादोंमोन, नाथाय दैखरखौ खोबनानै दोननायनि सायाव गोबां सुबुंफोरा गाखोनायनि उनावनो सुबुंनि लिरथायखौ दैखांनो हायैयाव खोबग्राया बायदों, जायजों गोबां सुबुंफोरानो दै थानाय दैखर सिङाव गलांदों। जाथाय जानायनि उनाव पुलिस आरो सुबुंफोरा सा 19खौ रैखा खालामनो हादों आरो सा 14आ बे जाथायाव जिउ खोमानो गोनां जादों। जाब्रबथायजों जिउ गोमानाय नखरनो मध्य प्रदेशनि सोरखारा 4 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय आरो जोखोम जानायफोरनो हानायमानि मदद होनो थाखायबो फोसावबाय। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला एम्बुलेन्स आरो रैखा खालामग्रा हान्जाया जाथायथिलियाव सम मथे नुजाथिफैयाखै, जायनि थाखाय थैनायनि सुबुं अनजिमाया गोबां जादों। आसामनि डिमा हासावआव सासे सुबुङा गावनि न'खौनो सावनानै लादों। आसामनि डिमा हासाव जिल्लानि हारांगाजाव ओनसोलाव सासे सुबुङा गावनि न'खौनो सावदों, जेराव बिथांनि बिसियाबो खामथारजानो गोनां जादों। थैनाय बिसिनि मुङा बिनिता हाफ्लंबार। 49 बोसोर बैसोनि जयचरण लांथासाया हरनि समावनो न' सिङाव बिसिया उन्दुफुबाय थानाय समावनो न'खौ सावदों, जायजों न' खामनायजों लोगोसे बिसि बिनिता हाफ्लंबाराबो जिउ खोमानो गोनां जादों। बे दायखौ फिसाय जयचरण लांथासायाबो सिमान लाबाय आरो बे दायाव पुलिसाबो बिथांखौ हमबाय। न'खरनि दावराव दावसि जानायनि थाखायनो फिसायानो बिसिखौ सावथारदों होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिदों। खैफोद जानायनिफ्राय गुबुनखौ रैखा खालामनो थांनानै गावनि जिउ खोमानो गोनां जादों। लामायाव गोग्लैनानै थानाय मोब्लिब थारखौ बोखांनानै दोननो नाजानायावनो पल्लभ सन'वालनि जिउ खहा जादों। बे जाथाया आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि टेङाघाट ओनसोलनि
सिरिंघाट गामियाव नुजाथिदों। फोरमायथिनाय बादिब्ला पल्लभ सनवाला फंबायनि न' फारसे थांबाय थानाय समावनो लामायाव मोब्लिब तार गोग्लैनानै थानायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनिखायनो गोग्लैनानै थानाय मोब्लिब ताराव जाहाथे रावबो खैफोद जाफैया बेनि थाखाय बिथाङा मोब्लिब तारखौ बोखांनानै दोननो नाजादोंमोन। नाथाय गोबां हाइ पावार थानाय मोब्लिब ताराव बोगथाबजानानै जिउ खोमानो गोनां जादों पल्लभ सनवाला। फोरमायथिनाय बायदिब्ला पल्लभ सनवाल बिथांखौ हायाव गोग्लैनानै थानाय नुनानै महात्मा गान्धी मडार्न हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों। जाथायखौ लानानै मोब्लिब बिफानखौ सोंखारिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। जायनाखि बे ओनसोलाव गोबां उन्दै गथ'साफोरा गेलेयो, बेनिखायनो मोब्लिब तारखौ बोखांनानै दोननो थाखाय मोब्लिब बिफानखौ गोबां खावलायहरदोंमोन, नाथाय मोब्लिब बिफाननिफ्राय जेबो खामानि मावाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय मोब्लिब बिफाननि हेंथायै जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन। मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।